गुड मर्निं दा नै थांनो ओंखारबाय गारिया नागारबाय माने गुवाहाटीयाव धरना लोगोफोर दिनैहाय नै बिमा माहारिया ओंखारजोबदों माने दिनै बास हमदों बासजोंहाय गोबां गावगाबागाव सार्केल लानानै बास हमदों दिनैहाय बिजिनिनिफ्रायनो सयखानसो दं बासआ माखासे बियो जोंनि सार्केलनि जाहैबाय बियो बलांगुरि आरो सुबाइझारनि दा बयबो लोगोफोर ओंखारलायदों नै लैहोर लैहोर माने बेथन बारायनायनि धरना दिनै गुवाहाटीयाव बेयो जाहैबाय महा धरना दिनैहाय सारा मा होननानै बुङो दिनै बिमा माहारिनि आसाया पुरन जाबोगोन होननानै बयहाबो आसा दङ माने दिनै जा खामानियाव थांनो ओंखारदों बे खामानिखौ जाफुंगोन होननानै सानदों दिनैहाय माने बासजोंहाय रौना होबाय दा मोनहैगोन 9टा साराय 9टासोआव मोनहैगोन जोङो गुवाहाटीयाव दा बयबो नै ओंखारजोबदों थांनो लैहोर लैहोर दिनै सारा मा जोंनो मा फिथाइ होयो दिनै रिजाल्टखौ मा होयो जोङो बे सारनि रिजाल्टखौ दिनै नेनानै थागोन दिनै जोङो दा गुवाहाटीयाव मोनहैथ'वाखै दा जों साराय 9टा 10टायाव मोनहैगोन जोङो दा गारियावनो दङ बासावहाय दा बासा खारगासिनो दङ लोगोफोर नायलांदो फुंनि मर्निं जार्नि लोगोफोर दिनै आसाखौ जाफुंगोन होननानै जों सानो दिनै बयबो बिमा माहारिया ओंखारजोबदों दिनै सारा मा होनो जोंनि बे धरनाया जाफुंसारथारनांगौ बेथना बारायनांगौ बुहुत खामानि दा अंगनाबादियाव बुहुत खामानिखौनो जाबसिनना हरजोबबाय बेनिखायनो बिमा माहारिया बेथन बारायनायनि थाखाय धरना होगासिनो दङ बे आसाखौ जोङो बयबो जाफुंगोन होननानै सानो दिनैहाय बयनिबो सोब डिस्ट्रिक्टनिफ्रायनो थांगोन बेवहाय दा गावगाबागाव सार्केल हिसाबै गारिखौ हमदों बिजिनिनिफ्रायनो 10 खानसो दङ बासआ गोबां बास दङ माने बास गंसेयावथ' थांजोबनो हायाना बेनिखायनो गावगाबागाव सार्केलै बेवहाय बासखौ हमनाय जादों लोगोफोर